Mata harap. Hey guys, welcome back to my YouTube channel. नोंथांमोन खांनि बे गुबुन मोनसे भिडिअ बरायनाय जाबाय लोगोफोर। So दा जोङो थांनो नागिरदों खैराबारियाव आरोना। मैयाथ' vlogआव बुंखादोंमोन आं नोंथांमोनखौ जे जोङो खैराबारियावहाय मन्दिराव थांगोन। इयाव बरिया मोनसे शिव मन्दिर दङ। So बेयाव जोङो थांगोन आंनि हासबेन्ड आरो आं थांगोन आरोना लोगोफोर। So बिराद गरमजों आंनो माथोआनो बोरैबा जालांदों आरोना। So नै आङो बुरिरि डिजाइननि ब्लाउस गानदों आरोना दं व्हाइट कालार। ओमफ्राय लोगोफोर जोङो थांबाय थानायावनो नैथिं पुरा ट्राक गंसे गोलैना दंमोन आरोना लामा खाथियावनो नै माबा कयला नामा जि बुरजा थिखांना लाबोदों आरोना थ' बेनिखायनो लड लानो हायासै खोमा टार्निंआव गोलैदोंमोन आरोना एसे। थ' जोङो फाइनेलि मोनहैबायमोन नैथिं गारि दोननो होननानै जोङो ओंखारबायमोन आरोना। नैजा आरो सिद्धा थांबाथाय खैराबारि मोनहैयो ओमफ्राय निजा फैबाथाय गडेस्वर मोनो आरोना। साखि लम लोगोफोर नैसि जोंखौ लिंबाय थादो साखि लाफायनानै। स' जोङो लाबाखै आरोना न'निफ्राय बायगोन होननानैनो। लोगोफोर जों फाइनेलि मोनफैबाय दा फुजायाव मन्दिराव थांबाय थानोसै। खैराबारियाव तामेश्वर मन्दिर दङ बेयावहाय जोङो फैदों आरोना। थ' हासबेन्ड नांनानै दै लायनो थांदो इथिं। आंहा बेनिखायनो दा फुजानि जगारफोरजों बायनोसै लाबाखै आरोना जों न'निफ्राय इयावनो मोनखायो नालाय। बोसोरसे जानायनि नोङो मन्दिराव फुजा होनो फैबाय आरो लोगोफोर। দুটা দিলে পরে বহুত মানুহ হয় না কিবা দিনা সোমবাৰ আৰু বৃহস্পতিবাৰে आंनिखौ लांखायालै बारायखायो नै ताम्रेश्वर लोगोफोर फाइनेलि भितराव हाबबाय जोङो दा नै आथिं आखाइ सुना लानोसै ओमफ्राय मन्दिराव हाबबाय थानोसै आरोना जोङो बे पुरा आग्लानि पुराना मन्दिर आरोना इयाव आमायखा देबि बिल्डिं दङनो आरोना बे मन्दिरा थ' नैबे हाखरबो नियाव माबा कास' सास' मोनलाय आरोना अबे टेप जाबाय न' कास'बो दङनो नै इयाव कास'बो दङ होनदोंमोन मुरि होबा फैगोन आं मुरि गोलैलांगोन दे मबाइला स' लोगोफोर जों दा हाखरजिङाव फैदों आरोना ओमफ्राय लोगोफोर जोङो फार्स्ट एनिभार्सारिनि जेबो माबा खालामनो हायासै नालाय थ' बेनिखायनो शिव मन्दिरावनो फैनोसै होननानै फैलायबाय आरो खानायदो सिगाङावबो जों इयाव खेबसे फैदोंमोन बहुत बोसोर जाबाय आरोना बोसोरथामसो जाबाय आरो दा सिगाङावबो खेबसे फैदोंमोन बे टाइमाव भिडिअ सिडिअ लानाय नङामोन नालाय थ' बेनिखायनो माबा भिडिअ माबा हगारनाय जायाखै आरोना थ' दिनै जोङो बिराद गोबावनि उनाव आरो खेबसे फैलायबाय जिहेतु जोंना फार्स्ट एनिभार्सारिनि ना माबायदि मोनदों नुबाय लोगोफोर बेबायदिनो आरोना हाबा जाबाथाय खस्थ'सो स' दा हाबलांबाय थानोसै नोङो ओमफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय थ' लोगोफोर नैबे फार्स्ट टाइम आरोना नियाव फार्स्टआव फुजा होग्रोनांगौ बेनि थाखाय आंखौ देउरिया रेडि खालामना होबाय थादोंमोन नै आं धुप लगायना लाबायमोन ओमफ्राय खुलुमबायमोन देउरिया माबा माबि मन्त्र बुंना होबाय ओमफ्राय खुलुमबाय आरोना थ' बिनि उनावहाय नै हासबेन्डखौ खुलुमनो होबाय आङो नैथिं मेन मन्दिर नैबे फार्स्ट मेन मन्दिरा सेकेन्डआव दङ आरोना आरो थार्डथिं आरो मोनसे दंबावो आरोना थ' नोंथांमोना नायलांबाय थादो आं खिथिलांबाय थागोन
लोगोफोर जोङो नै मेन मन्दिराव हाबबायमोन नैजा बिराद गोजान गोजाननिफ्राय मानसि फैयो आरोना नैजि आबै बुरिफोरखौ नुदोंना बिसोर पुरा कलाइगावनिफ्राय फैदों आरोना कलाइगावथ' बिराद गोजान नालाय थ' बिराद गोजान गोजाननि मानसिफोराबो फैयो आरोना थ' बेयाव नै अन्थाइफोरखौ नुदोंना गिदिर गिदिर अन्थाइफोरा मा रखम दङबा बेफोरखौ आं मिथिया आरोना सिगांनिफ्रायनो दंखायो जेब्लानोखि आं फार्स्ट फैदोंमोन अब्लानिफ्रायनो आं नुदों आरो ओमफ्रायो जोङो नै हासबेन्डजों आंजों खुलुमलायबाय बरियानो बोर बिबाय जोङो भगबाननियाव नैथिं आरो खेबसे आरो आनथु खेरायनानै खुलुमबाय आरोना उनावहाय जोङो नै दिउरिया फटा होबाय मा होबाय ओमफ्राय दिउरिखौ खुलुमबाय जोङो लोगोफोर नैया जाबाय पुरा लास्ट मन्दिरा आरोना थ' इयावबो खुलुमबाय जोङो नै ओमफ्राय नैथिं अन्थाइफोरा जि गिदिर गिदिर नोंथांमोना नुदोंनानै शिब'आ जिहेतु अन्थाइ सायावसो थायो नालाय थ' बिनिखायनो अन्थाइफोरा दङ खोमा आरोना शिब'नि थाखाय नैथिं हासबेन्डआबो खुलुमबाय आंबो खुलुमबाय आरो नायदो लोगोफोर मन्दिरा जि बरिया आग्लानि आरो खांबाय बेबो आं खुलुमखांबाय आरोना गोसोखौ पुरा सान्ति स्रां मोनलायलायबाय दा जोङो थांबाय थानोसै न'आवहाय खैराबारियाव दङ आरोना बे मन्दिरा खैराबारि एरियायाव तामेस्वरना मन्दिरा बाव दङ आरो ओमफ्रायो खुलुमनाय जोब्बाय नालाय जोंहा थ' बेनिखायनो लास्टआव खेबसे मेन गेटनि घन्टिखौ टां टां बाजायना होबाय आरो ओमफ्राय फैलायबाय आङो नै होखांबाय बरिया नांबाय लोगोफोर गोसोखौ स्रां मोनबाय आंना लानोसै नै गोमागोन होननानै दिहुनदों आरोना आङो बिराद मानसि जायो दैयाव दिनै एसे खम आरो हारसिना अ थ' लोगोफोर नोंथांमोना मोजां मोनोबा भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय थ' जोबजासिम नायनो थाखाय थेंक इउ स' माच